खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि जेब्लानो बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिया साखाथियाव फैदों बेयो बेजों सोंखारिलायनाय आरो जगदान होनाय हाबाफारि ट्रेन्ड बे सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनदों दि बावैसो सान सिगाङाव हलथुगाव प्राइमारिनिफ्राय गोबां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जादोंमोन नाथाय बे जगदान जानाय बे सुबुंफोरा फिन आरोबाव बिपिएफ को नागारनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों थारैनो मा जादों बिटिआर ओनसोलाव बे मोनसे राजखान्थि हान्जायाव थानानै आरोबाव गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव जगदान जाहैदों आरोबाव फिन बे राजखान्थि हान्जाखौ गारनानै फिन आरोबाव गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय थामहिनबा बे समाव राजखान्थि सोलायनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलायबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों थिग बेबायदिनो हलथुगाव डिभिजननि थामहिनबा हलथुगाव प्राइमारिनि गोबां बिपिएफआव बावैसो सान सिगाङाव जगदान जानाय सुबुंफोरा फिन आरोबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों बे हाबाफारि बा जगदान जानाय हाबाफारिनि गेजेरजों सासे देबोरगाव ब्लकनि आफादगिरि बिजित बसुमतारी बे बसुमतारी गोख्रों रावजों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे बे सिङाव केन्सार बेराम जाबाय आरो जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैफिनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिजित बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोआव जे सिङाव बेसेबा गिदिर केन्सार बेमार जानानै दंसै मानोना बे समाव जाय बिथांमोना इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जगदान जादोंमोन बे जगदान जानाय सुबुंफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जानि इसिङाव मा दं बेखौ बिथांमोना नायहैदों आरो नायहैनानै नुनो मोनदों दि बिथांमोननि गेजेराव जेबो गैया बिथांमोननि गेजेराव जे राजखान्थियारि बिथिंजों बा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे सिङाव केन्सार बेराम जानाय बायदि जादों आरो बे बाथ्राखौनो मिथिनानै बिथांमोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि गिबियावनो जोंनि देबोरगाव हालामनि सिङाव थानाय साफ्रोमबो इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम दिनैनि बे मोनाबिलि समावहाय नोंथांमोननि मिडिया बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों आरो दिनैहाय बे मोनाबिलि समावहाय जोङो जोंनि देबोरगाव ब्लकनि इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव जोङो नोंथांमोनखौ लेंहरनानै जुथुमनाय जाहैदों बे जुथुमनायाव आंजोंनो बाहागो लाफादों जोंनि देबोरगाव ब्लकनिनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि सबिन शर्मा बिथां दंफायो लोगोसे जोंनि देबोरगाव ब्लकनिनो गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो स्पेसियेलि हलथुगाव प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिसिडिसि चेयारमेन गोबां बिबानगिरि बिथांमोनहा बेयाव नुजाफैदों उद्देश्यआ बेनो जोंहा बुंनांगौ खोथाया बेनो दिनैहाय थांनाय जानुवारि दानावहाय हलथुगाव प्राइमारिनि माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय सोरनिबा थुनजुनाय सोरनिबा फाव फान्दायनायाव बिथांमोनहा बिसमुरियाव थानाय इउथ बिपिएफ मावखुलियाव बिपिएफआव जयेन जाहैदोंमोन दा दिनैनि समसिमाव बा दिनैनि थारिखसिमाव बिथांमोनहा दिनै बुजिनो हाहैबाय बिपिएफ दोलोआव जे सिङाव बेसेबा गिदिर केन्सार बेमार जानानै दंसै बेखौ नुहैनानै बिथांमोनहा गिखांनाय मोनहैनानै बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि बे केन्सार बेमार गोनां पार्टियाव बाहागो लानायखौ मोजां जाफैनाय नङा होननानै बिथांमोनहा दिनैहाय जायफ्रा जयेन जाहैदोंमोन बिथांमोनहा सिगाङावबो 9 जनसो जोंनाव गुरायनानै फैफिनखाबाय आरो दिनैहायबो माखासे बिथांमोनहा फैबावबाय फैनानै बिथांमोनहा फोरमायफैदों आरो बिथांमोनहा बुजिहैबाय बिपिएफ दोलोनि सिंनि अबस्थाया एकदमबारे गैथारला आरो बेनि अनगायै देबोरगाव समस्थिया गाज्रिसिन जाथारबावबाय होननानै बिथांमोनहा जोंनो फोरमायहैदों दा बिपिएफ दोलोखौ लाखिग्रा बिपिएफनि जानानै खामानि मावग्रा सासेबो दैदेनगिरि गैला
जोङो बिमा बिफा गैयै मावरियासो जाहैदों होननानै बिथांमोना फोरमायफैबाय आरो जोङो ओंखायनो बिथांमोननि दुखुखौ नुनानै बिथांमोननि आलाय सिलाय जानायखौ नुनानै जोङो दिनैहाय जोङो ज' जानानै दिनै जोंनि देबोरगाव ब्लक आरो हलथुगाव प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै लाफिननोसै होननानै जोङो बे दिनैहाय बेयाव जोंनि देबोरगाव ब्लकआव जथुमनाय जादों आरो दिनैहाय जोङो मिडिया बिथांमोननि गेजेरजों जों क्लियार खालामदों जोंनि इउपिपिएलनि दरजाया जेब्लायबो खुला जाय व्यक्तिफ्रा इउपिपिएल दोलोखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो बिसोरबायदि व्यक्तिखौनो जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जायगा होयो आरो जोंहा उन्दै गिदिर सानलायनाय जेबो फारागथि गैया जायहा जोंनि इउपिपिएल दोलोआव फैयो बिनोनो समान मोनथाय समान अधिकार होनानै जोङो गासैबो खामानि मावनायनि सुबिदाखौ होनाय जायो दिनै बे बेलासि समाव जायफोरा गोदानै जोंनाव जयेन जानो थाखाय आवगायबोफिनबाय बिथांमोनखौ आङो देबोरगाव ब्लकनि आफादगिरि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो बिथांमोनखौ लाफानानै जों अरायबो खामानि मावलांगोन फोथायनाय थाबाय आरो जोङो लोगोसेयैनो हलथुगाव प्राइमारियाव जेखि पार्टिनि जेखि एक्टिभिटिस जेखि हाबाफारि जाया मानो बिथाङाबो बाहागो लाफागोन आरो बिथांमोनखौ माब्लाबा समाव जोङो लोगो नुबाय थागोन आरो मिडियानि गेजेरजोंबो नोंथांमोना नुनो हागोन बेखिनिखौनो आङो बुंनानै दोनथ'नाय जाहैबाय